खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव 10 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानायनि उनाव सा 20 बारग' एनडिएफि केडारफोरखौ जामिनाव हगारनाय जादों। 10 बोसोरनिबो बांसिन समनि उनाव क'क्राझार जोबथेसालिनिफ्राय सा 20 बारग' एनडिएफि केडारफोरखौ हगारनाय जादों। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सा 20 बारग' सोद्रोमाफोरखौ 10 बोसोरनिबो बांसिन सम जोबथेसालियाव थानायनि उनाव सुक्रुबारखालि क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय जामिनाव हगारनाय जादोंमोन। बिसोरनि माखासेया गोबाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव दंमोन। बे सुबुंफोरखौ सिगाङाव हायुङारि नायबिजिरग्रा एजेन्सि एनआइएजों नायबिजिरजानाय केसफोराव खानाय जादोंमोन। उनाव एनआइएआ केसफोरखौ आसाम सोरखारनो गथायना होदोंमोन। बेनि उनाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया गासै सा 20 दायनिगिरिफोरखौ जामिन होदों। जोबथेसालियाव बारग' एनडिएफिनि दैदेनगिरि एन नायस्रां आरो गुबुन बारग' केडारफोर आरो मददगिरिफोरा उदांखौ गोसो गोरबोजों बरायदोंमोन। हगारजानाय सुबुंफोरा बिथांमोननि उदांखौ रैखाथि होनायाव मदद खालामनाय आरो सरासनस्रा जिउआव फैफिननायाव हेफाजाब होनायाव बिथांनि बिफावनि थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर बावदोंमोन। बे जौगानायखौ बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो फोथांफिन्नाय बिखान्थियाव मोनसे मोजां आगान महरै नायनाय जायो। नैथि खौराङाव दङ बाक्सायाव साइबार क्राइमनि सिग्रोमनाय, मसलपुर पुलिसआ सानै सेंग्राखौ हमदों। आसामाव साइबार क्राइमनि हेंथायै मोनसे गेदेर आगानाव बाक्सा जिल्ला पुलिसआ 56 लाख रांजों सोमोन्दो थानाय साइबार थगायनाय केसआव सानै लाइमोनफोरखौ खादों। दायनिगिरि मानस ज्योति देखा आरो हिमांशु दास मुंनि दायनिगिरिफोरखौ मुसलपुर पुलिसआ सुक्रुबारनि हर गेजेराव खादोंमोन। दायो बिसोरखौ सोंथि सोंनाय जागासिनो दं। पुलिसआ सन्देह खालामदों दि सानैबो मोनसे गिदिर साइबार थगायग्रा हान्जानि बाहागो जाय गुबुन बेंक एकाउन्टनिफ्राय सिरि रां दैथायहरदोंमोन। फोथायनाय जायो दि बे अपारेशनाव गोबां गुबुनफोरा दंफायोमोन। 47-25 नम्बरनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेयाव लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। पुलिसआ आरोबाव गुदि खिथाफोरखौ फोरमायाखै मानोना नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। बे खानायफोरा रायजोनाङैनो साइबार क्राइमनि सायाव आसाम पुलिसनि सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि बाहागो। थामथि खौराङाव दङ गसाइगावआव आयेन बेरेखा सिगुन दंफां हमदों, ट्राकजों लोगोसे सानै हमजादों। दंफां सिखावफोरनि हेंथायै मोनसे गेदेर राहा लानायजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव पुलिसआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा सिगुन दंफां जब्द खालामो आरो सनिबारखालि सानै सुबुंखौ हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै श्रीरामपुर पुलिसआ माहारियारि राजालामा 27 आव गंसे 6 साखा गोनां ट्राक KA50A3595 खौ होबथायो। ट्राकआ सिलचरनिफ्राय बेंगलुरुसिम थांगासिनो दंमोन। नायबिजिरनाय समाव पुलिसआ नखरारि बेसादफोरनि सिङाव दोनखोमानाय सिगुननि दंफांफोर मोनदोंमोन। दंफांहा जेबो आयेनारि फोरमानलाइफोर गैयामोन। पुलिसआ बुंदोंमोन दि जब्द खालामनाय दंफांनि बेसेना बाजाराव 10 लाख रांनिबो बांसिन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ कृष्णबाबु आरो राजु भाई होनना मिथिनाय जादों। ट्राकखौबो जब्द खालामनाय जादोंमोन। पुलिसआ दा दंफांनि फुंखाखौ नायबिजिरगासिनो दं आरो सिखाव फालांगि रेकेटजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ हमनो नाजागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ सिआइडि आसामआ डिब्रुगड़नि टेक्स कनसालटेन्टजों लोब्बा थानाय साइबार थगायनाय केसआव गोमानाय 16 लाख रांखौ फ्रिज खालामदों। साइबार क्राइमनि बेरेखायै गोख्रै आगान सुरनायाव क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट सिआइडि आसामआ 16 लाख रांखौ फ्रिज खालामदों, जायखौ डिब्रुगड़आव सासे खाजोना बोसोनगिरिनिफ्राय थगायनानै लांनाय जादोंमोन। बोलि जानांनाय सुबुङा समाजारि बिजों प्लेटफर्म गमिलियनआव मोनसे थगायसुला लिंकनि गेजेरजों मोनसे नंखाय रियेल एस्टेट कम्पानियाव रां थिसननो थगायजादोंमोन। बे रांखौ 27 आगस्ट 2024 मायथाइयाव आरटिजिएसनि गेजेरजों दैथायहरनाय जादोंमोन। उनाव 15 जुलाइ 2025 मायथाइयाव साइबार हेल्पलाइन 1930 आव मोनसे अजद रेबथुमनाय जादोंमोन।
गोख्रैनो खामानि मावनानै CID आसामआ मोननै बेंक एकाउन्टफोराव रांखौ नागिरना दिहुनदोंमोन आरो सोमोन्दो गोनां बेंक मावख'गिरिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन। गोख्रै गोरोबलायनायजों गासै बिबांखौ जाफुंसारै दोनथ'नाय जादोंमोन। CIDआ मोनसे रायजोआरि बोसोन होदोंमोन जाय सुबुंफोरखौ राङारि खौरांफोर आरो समाजारि बिजों फोसावनायफोरजों मोगा-मोगि जानायाव सांग्रां जानो खावलायदोंमोन। सुबुंफोरखौ जायखिजाया रां होनाय बिथोनफोरखौ फोरमान खालामनो आरो हारसिङै खौरांनि सायाव बिथा खालामनानै रां दैथायहरनायनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होनाय जादोंमोन। साइबार दायफोरा बांगासिनो दं आरो सिगां रिपर्टिंआ गोनांथार। रायजो-राजाफोरा 1930 आव कल खालामनानै एबा www.cybercrime.gov.in आव थांनानै बेफोरबायदि जाथायनि फोरमायथि होनो हायो। CIDनि सम मथै मावनाया अनलाइन थगायनायजों जुजिनायाव सांग्रांथि आरो हानजायारि खामानिनि गोनांथिखौ दिन्थियो। बाथि खौरांआव दङ हारिनि अजदनि उनाव धुबुरी पुलिसआ सन्देहगोनां बांलादेशी किन्नारखौ हमदों। जायगानि नपुंसक हारिनि सोद्रोमाफोरा नेमखान्थि बायदियै अजद होनायनि उनाव धुबुरी पुलिसआ सनिबारखालि बागुलामारि ओनसोलनिफ्राय सरबिन खातुन मुंनि सासे हिन्जावसाखौ हमदोंमोन। धुबुरी सदर पुलिस थानायाव होनाय अजदआव अजद होनाय जादों दि बांलादेशी नोगोरारिफोरा ओनसोलाव आयेन बेरेखायै थागासिनो दंमोन आरो खामानि मावगासिनो दंमोन। बिथांमोनहा जुनियायै दाबि खालामदोंमोन दि सरबिन खातुनआ नंगुबै भारतारि फोरमानलाइफोर गैयै सासे बांलादेशी नोगोरारि। सुलुंनि बायदिब्ला खातुनआ गिबि सोंनाय फिननायनि समाव जेबो भारतारि सिनायथि फोरमान दिन्थिनायाव फेलें जादोंमोन। अजद होगिरिफोरा बेखौबो अजद होदोंमोन दि गोबां बांलादेशी किन्नारफोरा थांनाय 4 बोसोरनिफ्राय धुबुरीआव थागासिनो दं, जाय ओनसोलारि ट्रान्सजेन्डार सुबुं समाजनि गेजेराव जिंगा सोमजिहोदों। पुलिसआ खातुननि हायुंआरिखौ फोरमान खालामनो आरो गुवार अजदफोरखौ नायनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। 6थि खौरांआव दङ कक्राझाराव सुबुं सोमावसारनाय, नेमसुआ थांखिनाय होखारनायखौ लानानै आसाम सोरखारखौ सोंखारिदों। नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन नेमसु (BTR) इउनिटनि सोद्रोमाफोरा गासै आसामावनो सोलिबाय थानाय होखारनाय हाबाफारिखौ बेरेखा खालामनानै सनिबारखालि कक्राझारनि गान्धी पार्कआव 2 घन्टा धर्ना होयो। ओनसोल नाङैनो गोबां सोमावसारगिरिफोरा बाहागो लादोंमोन, प्लेकार्ड लानानै आरो रायजो सोरखारनि मानसि नङि आरो फारागथि गोनां खामानिफोरनि बेरेखायै स्ल'गान होदोंमोन। नेमसु BTRनि गाहाय नेहाथारि बाहारुल इस्लामआ बुंदों, "जों भारतारि नोगोरारि, थेवब्लाबो जोंनि न'फोरखौ सिफायनाय जागासिनो दं आरो जोंखौ बायजोनि सुबुं बायदि मानिनाय जायो। बेफोर खामानिफोरा अन्याय गोनां।" फरायसा आफादआ गोबां दाबिफोर दैखांदोंमोन। बेफोर दाबिफोरानो जादों होखारनाय हाबाफारिखौ थाबैनो बन्द खालाम, सन्देहगोनां नोगोरारिफोर महरै सुबुंफोरखौ अनागारि खालामनायखौ फोजोब, BTRआव माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्ड दानाय, होखारजानाय नखरफोरनि थाखाय रिहेबिलिटेसन, हा गैजायै सुबुंफोरनि थाखाय हानि मोनथाय एबा पाट्टा होनाय। कक्राझार जिल्ला कमिशनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखां बिलाइ गथायनायजों हेंथा सोमावसारनाया जोबो। नेमसुआ सोरखारखौ गासैबो हारिनि थाखाय न्याय आरो थाफादेरनाय खुंथायखौ रोखा खालामनो खावलायदोंमोन। 7थि खौरांआव दङ बजालियाव सिगांनि मोजां मोननाया आइजोखौ जिनाहारि खालामनाय, बुथारदों, खाबाय। आसामनि बजालि जिल्लानि सरुपेटानिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथायाव 19 बोसोर बैसोनि मनिका बर्मनखौ गावनि सिगांनि मोजां मोनग्रा आरिफ आहमेदआ गावखौ फोथैना लानो नाजानायाव जिनाहारि खालामदोंमोन, बुथारदोंमोन आरो फासि होदोंमोन। पुलिसनि बायदिब्ला आरिफ आहमेदआ मनिकाजों सिगांनि सोमोन्दोआव दंमोन। बेखौ मिथिनायनि उनाव रागा जोंदोंमोन आरो मेगन सादोंमोन दि बियो गुबुनजों थांफादोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला बिथाङा गावसोरनि सिगांनि गावारि सावगारिफोरखौ बाहायनानै बिथांजोखौ ब्लेकमेल खालामनो जागायो। जाथायनि फुंनि 4 रिंगासोआव आरिफआ अजद होनाय बायदियै मनिकाखौ गावनि न'निफ्राय होखारहरदोंमोन। बेनि उनाव मोनसे मोगा-मोगि जादोंमोन, जायनि समाव बिथांनि सायाव बिथांजोखौ जिनाहारि खालामनाय आरो गोदोना सेरथेना बुथारनायनि दाय होनाय जादोंमोन। दायखौ दोनखोमानो थाखाय आरिफआ अब्ला मनिकानि गोथै सह'खौ खाथिनि खथायाव सिलिं फेनजों फासि होदोंमोन, जायजों बेखौ गावखौ फोथैनाय बायदि नुदोंमोन। बबेखानि बजालि पुलिसआ थाबैनो जाथाय जायगायाव गावसोरनि नायबिजिरनायनि समाव सैथोखौ बेखेवना होदोंमोन। आरिफ आहमेदखौ खानाय जादों आरो आथिखालाव जिम्मायाव दं। बे जाथाया ओनसोलाव रागा जोंखांहोदों। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। 8थि खौरांआव दङ एभिक्सन हिंसाखौ लानानै गवालपारानि पाइकानआव आसाम पुलिसआ सा 21खौ हमदों।
बृहस्पतिबारखालि होखारनाय हाबाफारिनि समाव हिंसायारि दाङाबाजि जानायनि उनाव गवालपारानि पाइकान रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव दावराव-दावसि जाबाय थायो। मिथिनाय बायदिब्ला होखारनायनि बेरेखा माखासे जायगानि थागिरिफोरा पुलिस मावथिफोरखौ गाग्लोबदोंमोन। बेनि फिननाय महरै रैखाथि हान्जाया शुक्रबारखालि हर गेजेराव मोनसे अपारेसन खालामदोंमोन आरो कृष्णाइ ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सा 11 आरोबाव सुबुंफोरखौ खादोंमोन। बे खाजानायजों जाथायजों सोमोन्दो थानाय हमजानायफोरनि अनजिमाया बांनानै सा 21 जाबाय। पुलिसनि सुलुङा बुंदोंमोन दि गोबां सन्देह गोनां सुबुंफोरा गवालपारानि गुबुन जायगाफोराव खारलांदोंमोन। बिबानगिरिफोरा दा आद्रा थानाय दायनिगिरिफोरखौ सिनायनो आरो नागिरनो थाखाय जाथाय जानाय जायगानिफ्राय भिडिअ' फुटेजखौ बाहायगासिनो दं। सासे गागि पुलिस मावख'गिरिया बुंदों, अपारेशना सोलिगासिनो दं आरो जों गासैबो लोब्बा थानाय सुबुंफोरखौ खानो हागोनखौ फोथायनाय दं। बबेखानि नायबिजिरनायनि आरोबाव गुवारै फोरमायनाय जायाखै। बांसिन हिंसाखौ होबथानो थाखाय होखारनाय थावनियाव आरो बेनि खाथि-खाला रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों। जिल्ला खुंथायआ गोजोन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनो थाखाय थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं। गुथि खौरांआव दङ, बिटिसि चिराङाव गं 862 नखरफोरनो हा पाट्टा रानदों। आगस्तसिम 14,000 नि थांखि। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिआ) सनिबाराव भारत-भुटान सिमा खाथिनि लाइमुथियाव गं 862 नखरफोरनो हा पाट्टा बिमुंनि बिलाइ गथायो। चिरां जिल्लानि गं 31 गामिनिफ्राय बेनिफिसियारिफोरनो रानना होदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित कुमार बसुमतारिया बुंदों दि जुलाइनि जोबनाय एबा आगस्तनि जागायजेन्नायाव गं 118 गामिनि 14,000 निबो बांसिन नखरफोरनो हानि मोनथाय होनायनि थांखि दं। मोनफ्रोम आरजाथाव नखरा 1 बिघासिम मोनगोन। दिनै फ्राय 6,000 पाट्टाफोरखौ गनायथि होनाय जागोन होनना सान्नाय जादों। फैगौ खोन्दोआव हाग्रा ओनसोलनि मोनबा गामिफोराबो मुलाम्फा जागोन। 14,000 सो नखरफोरखौ लाफागोन। बेजों लोगोसे 25 जुलाइसिम खाजोना ओनसोलफोराव आरोबाव 15,000 निफ्राय 17,000 नखरफोरा पाट्टा मोनगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बेयो जागायनायल'। बसुमतारिया हा गैजायै थागिबि आरो थागिबि नखरफोरखौ नोजोर होनानै फारि-फारि जागायनायनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव हानि मोनथायखौ रैखा खालामनायनि थाखाय बिटिसि आरो रायजो आरो मिरु सरकार मोन्नैखौबो बाख्नायदोंमोन। मुंख'जाथाव बाहागो लागिरिफोरनि गेजेराव लकसभानि एमपि जयन्त कुमार बसुमतारी, सिडलीनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, बिटिसिनि मावख'गिरिफोर आरो इउपिपिएलनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोर दंमोन। बे हाबाफारिनि थांखिया आयेनारि गनायथि आरो बिसोरनि हानि मोनथायफोरखौ रैखाथि होनानै गोबाव समनिफ्रायनो थाग्रा हाग्रायाव थाग्राफोरनि हानि दाबिफोरखौ आयेन गोनां खालामनाय। बे हाबाफारिया ओनसोलाव थागिबि हारिफोरनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय हा मोनथायनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मोनसे गेदेर आगान। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोजोन्थों।